हेलौ मानो फन हमाखै नों? ना नों आंखौ गाज्रि मोनबाय? गाज्रि मोनाखै रिदोम। नों फोथाय सुदेम, आं दहाय आदैमोननि सिगाङाव जा बुंबाय बे खोथाया सैथो। दसे सम नोंनि खोथा सानना लाबानो आं थानो हाया जाबाय। रिदोम, मा हसिया बिदि बोरै जानो हानो? नों दासो बिदि बुंदों। नाथाय आंनि मोखां महर नुखांनायनि उनाव नोंनि गोसोआ सोलायफिननोबो हागौ। सुदेम, आंनि अननाया गोसो गोरबोजोंसो सोमजिदों, मेगनजों नुज्लायनानै नङा। आं नोंखौ फर्स खालामा सुदेम। नों आंखौ लोगोबो हमनो नाङा। नाथाय आंनि मोनसे खोथाखौ गोसोआव लादो। आंनि जोबथांसिम आंनि गाराङाव नों दोहौ जाना अराय सम रिंबाय थागोन।